हाय लोगोफोर माबोरै दं? आसा खालामो सोरजिगिरिनि अननायाव गासिबो मोजाङैनो दं। दिनै आं नोंथांमोननि थाखाय आंनि बड' एसएम आपडेटआव ससियेल मिडियानि मोननै मोनथामसो खौरां लाबोबाय। आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन आरो जोबजासिम नायगोन होननानै। गिबि आपडेटआव दं लोगोफोर, आलफ्रेड बसुमतारिया दुबाइ दावबायदों। बर'नि मुंदांखा राफोद इउटुबार आलफ्रेड बसुमतारिया गुबुन हादोर इउनाइटेड आरब इमिरेट्सनि मुलुगदांखा दुबाइ सोहोराव दावबायदों। बिथाङा गिबि खेब बायजो भारतआव दावबायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आलफ्रेड बसुमतारि बिथाङा माखासे गोनांथार खामानि लानानै दुबाइनि गोबां जायगायाव दावबायदों। लोगोफोर, नोंथांमोना आलफ्रेड बसुमतारिनि दुबाइ दावबायनाय भिडिअखौ नायनोब्ला बिथांनि आलफ्रेड बसुमतारि इउटुब चेनेलाव नायनो हागोन। लोगोसे बे आंनि भिडिअनि डिसक्रिपसनावबो आं बिथांनि लिंकखौ होनो हागोन। नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय आरो बिथांनि दुबाइ दावबायनायनि सायाव गोबां भिडिअ नुनो मोनगोन। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे आपडेटआव। बुहुमनि खुसि हादरनि फारिलाइयाव जोंनि भारत हादरनि फारिया 139थियाव। मोनसे फसंथाननि नायबिजिरनाय बायदिब्ला जोंनि भारत हादरा बुहुमनि खुसि हादरनि फारिलाइयाव जायगा आवग्रिनो हादों 139थि फारियाव। बिनिफ्राय रोखा मिथिनो हादोंदि जोंनि भारत हादरा गोजोन गैयै हादर एबा असान्थि आरो गोजोननाय गैयै दुंहाव थासारि बेयो रोखा जादों। बुहुमनि गुबुन गुबुन हादरनि सायाव बे फसंथाना नायबिजिरदोंमोन। बे नायबिजिरनाय लेखायैनो जोंनि भारत हादरा 139थि फारियावसो जायगा आवग्रिनो हानाया जोंनि भारत हादरनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा। दानिया फैबावदो लोगोफोर थामथि खौराङाव। लोगोजों सेलफि लानो थांनानै गावनि आगोमा जिउखौ खोमानांदों। बे दुखुनांथाव जाथाया जादों जोंनि आसाम रायजोनि सुवालकुसियाव। मोनसे खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया सुवालकुसिनि 10 थाखोनि फरायसुलि उर्वशी कलिताया गावनि लोगोजों सेलफि लानो थांनानै हरखाबैनो दैनि थिंखियाव गोग्लैनानै गावनि आगोमा जिउखौ खोमानाङो। बे दुखुनांथाव जाथाया ओनसोलाव दुखुनि सायखं गोग्लैहोयो। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। ससियेल मिडिया फेसबुकआव गोसारनाय गांसे समायना सावगारि। बे सावगारियानो ससियेल मिडियायाव गोबां मुंदांखा जादों। लोगोफोर, नोंथांमोना सावगारियाव साथाम सुबुंनि महरखौ नुनो मोनदों। गिबि महराव दङ बिजेपिनि आरो नैथियाव इउपिपिएलनि आरो थामथियाव बिपिएफनि। बे गांसे सावगारियानो ससियेल मिडियायाव ओरैबायदि गोसारदों दि जेराव बेनिफ्राय जों मिथिनो हायोदि बियो खौसेथि आरो अनलायनायनि नेरसोन बायदि समायना सावगारि। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा सावथुन दिहुनगिरि आरबि फिल्म प्रडाक्शननि गोदान बोसोरनि बैसागु एलबामा रायजो राजाफोरनि थाखाय ओंखारबाय। बे एलबामनि मुंखौ बेरे बिमा मुं होनाय जादों। गाहाय फावगिरि महरै सिमां सैनारि, फुजि बसुमतारि मोनहा फाव खालामदों। मेथाइखौ रोजाबदों रोंसार मेनका बिथांमोनहा। बे एलबामखौ आरबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव दिनै रिलिज होनाय जायो। नोंथांमोना आरबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव नायबानो जाबाय, नङाबा आं बे भिडिअनि डिसक्रिपसन लिंकआवबो होनानै होगोन। नोंथांमोना थांनानै नायदो। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे आपडेटआव। बड'लेण्ड मिशन सोदोब इउटुब चेनेलाव फोसावजानाय मेगन नुयै बिनानाव सन्जिता बसुमतारिनि डनेसन खालामनाय राङा बेसेबां जाखो? नोंथांमोना साफ्रोमबो मिथिनो लुबैदोंमोन। दा बाथ्राखौ प्रकाश नार्जारिया गावनि बड'लेण्ड मिशन सोदोब इउटुब चेनेलाव फोसावबाय। नोंथांमोना नायबानो जाबाय। माखासे सान सिगां प्रकाश नार्जारिया गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों मेगन नुयै बिनानाव सन्जिता बसुमतारिनि भिडिअ लाबोदोंमोन आरो बिथाङा डनेसन बिदोंमोन। बे लेखायैनो गोबां सुबुंफोरानो बिनानाव सन्जिता बसुमतारिनि मेगन नुयैखौ फाहामथाय खालामनो थाखाय एफा एनै आरो गोबां राङारि अनसुंथाइ हरदोंमोन। दा बैफोर राङा बेसेबां जामारखो बेनि सायाव प्रकाश नार्जारिया मोनसे भिडिअ लाबोदों आरो आबुङै बिथाङा फोसावदों। नोंथांमोना नायबानो जाबाय बिएम सोदोब चेनेलाव। आं बे भिडिअनि डिसक्रिपसनावबो लिंकखौ होनानै होगोन। दिनैनि थाखाय बेखिनियानोसै लोगोफोर। उननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।